खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरावबाय सबाय माजे जो भगबाननि महर लाजिनाबो दामगै ओमफ्राय ब्लगखौ फुटाजों लामोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो केमेराया मोले मोला नुहांलायबाय मानो होनबा मोनासि जाबाय नालाय ओमफ्राय बिमा फिसा सानैजों ओंखारलायबाय जेरै सिगांनि ब्लगसाव एसे फोरमायखादोंमोन आङो थ' येस जोङो बिथांखौ लायनो थांगासिनो दं आरोना थाङाबाबो जायोमोन थेवब्लाबो जोंबो माने सानसे माने ओरैनो थुमथुमा दङ नालाय ओमफ्राय ओंखायनो थांनोसै होननानै बिमा फिसा ओंखारबाय ओमफ्राय फिसालाया लोगोफोरजों गेलेनायखाय फैफियासै आरोना नायदो सासे मानसिया आखाइबो हमजालायबावा जाहैदों ओमफ्राय स्कुटि लाङा जोङो रिक्साजों थांगोन ससे थाबायलांसै आरोना चार्चआ मालाय जा मोजां साजायबायहाय नै लिटिं लिटां लाइटिं जाबाय नै डन बस्क'ना थाबाय ओमफ्राय जोङो माबा डन बस्क'निफ्रायसो मोनबाय रिक्साखौहाय आरो माथोबाव मालाबा बिदिनो खाफाला मोजां नङा रिक्साखौनो मोनखाया आरोना फाइनालि सानै सुबुङा मोनफैबाय वा दुगाथार आं फिसाया बिथाङा मोनफैथ'वाखै आरोना मोनफैहां जाथारबाय होनना बुंदों आयौ दिनै माइ सिलेरहाय आजां गाजांनो खुन 12थाफोरावनो सफैग्रा 12था 13थायाव सफैग्रा मानसिया दिनै 18 19 टाइम जालांबाय 20 टाइम जालांबाय दाबो सफैया नै सोर पप दानदों मोनागुलायबाय आरोना खयथा जाखो र' 5टा जालायलायबाय दाबो सफैयाखै दुदुम दादा होनथारदों बोरो बिफाया बेयाव गैगोना गैया मा बिफाया बेयाव गैगोना गैया जोंनालाय जिबनानै बिदिनोसै फैबाथाय हासि खुसिनो फैबाय थांबाथाय उदासि दोनफैबाय माने सानसे माने मानसिफ्रा ओरैनो दंमोन नालाय थुमथुमानो ओंखायनो एसे बेरायथावथाव होनानै फैबाय आरोना याय खर' गिदिंहाय बिदिखौ नायबाय थानो हाया आइ मा बेयाव फैयाखै बाबाया बिफा होनना गाज्रिलागासिनो एबारनियावसो फैगोन दे जा अपमानखा आरोना बे नङानो बेयावनो फैगोन होननानै गसंनानै फैस्रोलायो ओरै दंना ओरै दं होननानै फन हरफिननानै बे नङा होननानैसो आरोना ट्रेननि खालारखौनो बावगोमालायबावबायसो आरो जोङो अयनाय बेहाथ' बिफा बेयावनो दं बिफाया होननानै नेगासिनो दङ बाबाया बेयाव नङामोन मा दे एबारनियावसो फैगोन मा ओजों आरो राजधानिसो बेयावनो नेलागासिनो माने बेयावनो दङ सानफ्लांदों आरोना बेबो होनबाय मोनहैथारसिगोन दे होनबाय नालाय जारलासो जायो जोंजोंबो नेयैनो 10 मिनिट बारलायबाय आरोना दाबो सफैया आयै गं थाबनानै नाहरबाय थानो नाङा फैगोन मा एबार होनबाथाय बेनो दे नै एबारना मोनसे फुबावबाय बेबा नंगौ नङा होनदों नंगौ नङा होनलायनायसो बेबो ट्रेन गंनै थांगलायबाय जों फैनानै नानि हा र' बेबो नङा बेनि उनावसो हा बेनि उनावसो र' औ बेनि उनाव औ बेनि मा होनदों मा होननानै बेयाव होननानै आयै आं मिन्थियाखैमोन नालाय मा आं बेखौनो सानदों आंखौसो मानोथो होननाय बावलायसो ओमफ्राय बेनोमोन आरोना नङा साननाया नै गुलादेयावसै दे बाबाया लाजिबाय गैया बिफाया आं बिफाखौ मानो बारलांखो डाइरेक्ट न'आव थांसै ओंखारलांखालि गैला बजायथार नांगौबा दा फैफिनदो ओंखारनांगौसो ना ओरै माबा ओंखारना दङ ओरै फै बारजुमनांगौसो होननाय जादों आरोना ओरैहाय डाइरेक्ट थांनोसै बेना माला एबार एसे बुरजाहाय दा हाबबाथाय फैफिननो बागोन ना ओंखायनो रिक्साखौनो लाखिथ'नानै सिदा मा बुस्थुफोर नांगौ बेखौ लाखाबाय माबा बुस्थु नांगौ जादोंहाय आलाय सिलायनो जोंहा रिक्सानिफ्रायनो ओंखारला
एबारना बुस्थुफ्रा बुरजाथार नै बेना बुस्थुफ्रा एकदम ओंखायनो बेफोरखि स्कुटियाव जायगा जाबाय बायहाय रिक्सायानो रिक्सासो जाखाबाय नै जोंहा ओरैनो बेरायथावथावसो फैखादों आरोना नङाबा गावबा बं बं थांनो हासिगौमोन एसे थब्ला थिखांनो मोनबायना आरो माथो दे लोगोफोर साब्रै साथामा बारलांबाय गावहा फार्स्ट ओंखारबाय सोरबा बिजनीनि सोरबा बरपेटानि सोरबा अबेबानि लेसनाफोर जों रुमाव मोनफैबाय मोनबोबाय मानसिखौबो खोमसिजों खोमलावजोंनो आरोना दुगैनो थांबाय मानसिया नानि बार हाबो दे गाइखेरजों जानांगौ समस्या मा बिहरो बिफानाव आरोना ओमफ्राय मोनफैग्रा आङो ओंखाम माइरंखौ दहाय सुनानै गालांखादों ओमफ्राय ओंख्रियाथ' सानसुआवनो संखानाय बेनि सिगांनि मोनसे ब्लगाव होखादों आं मा ओंख्रि संदोंमोन बेनो दंखाजोबो ओमफ्राय ओंखामखौ जानबाय आरोना लगे दहाय सानसुआव ओंखाम जायाखै रुटि जानानै थादोंनो ओंखायनो फटखौलाय जानो उखैबायबा जाथोंसै उखैथ'वाखैबा दायो जासिगोन आरो थेवबाबो आं जानखाबाय जेबो नंला एसे बोस्रांसै खेमसि आयौ गैलाहाय ओमफ्राय बाबाया सकस लाबोदों सकस लाबो बिफाया लाबोथारनांबाय नै सकस गिदिर इदि जाया दे मा दे सकसखौ बिदि जाबाथाय बिफाया थांफिनगोन थाबनो बाराबा आखायावनो लाबाय थानो हागौ ओइ आया फैस्लाबदों नालाय बिफा फैनायनि खुसि नंगौ नङाथाय आंनि फिसाया मबाइल मोननायनिसो खुसिदां हो ओइ नों बिदिसोना नोङो फैस्लाबनो मोनि मबाइल बिफानिखौ फिउनो मा अयथासारहा आंबो हर मेथाइया ओमफ्राय देरनानै मा होनो देरनानै मा खालामनो होनदों मा जि सुनो हागोन बाबानि वान टुबो जि सुगोन आयै सना ओमफ्राय हलिस्लांसै बाप मा होनदों नोङो मा होनदों बाबसा आंनि आखाइनिफ्राय जानानै देरनानै गोबावजों खनसे बिफा फैनाया बिफानि आखाइनियासो गोथाव जालायो रावबो फोरोंनाङा गाव हारसिंनो हरलिसजों गाइखेर हरनोसै आङो र' होनबाय बाबानि हरनायासो गोथाव बाबानि आखाइनियासो गोथाव होनलायो मादि मानसि बियो ओइ आंनिया गोथाव नङा ओमफ्राय सोरनाथो गोथाव ओइ थांग' र' बाब्रे बा आंखौ लुबैमारथारासै र' बाबानो हायनो होदो इदिनो सामस होनो गावबो होनलाय बे बाबानि आखाइनियासो गोथाव ओमफ्राय जेबो जाग्रा आदार लाबोआखै आरोना जोङो लाइक सिंग्रा मिस्थि जेबो लाबोआखै ओमफ्राय बेफोरखौ फिसाफोरखौ जाथोंनानै बेगाव दंखायोमोन नालाय फिसाफोरखौथ' मारगुलि आंनो एसे जानोसै आं बिराद उखैबाय माने साहाबो लोङाखै माबो लोङाखै समाया ओरैनो बारलांबाय नों साहा लोंनो लुगैयाखै ना दे नोंसोरलाय दाबायदियावलाय मा साहा लोंनो ओमफ्राय आंनो सुरु खालामसै आरो बिसाला बेखौनो थिखाङो नायनानै दामिखौ होननानै गारना फैफिनो दिनै न'आव सफैबाय नालाय जानाय नायनोसै हानिसो होनानै जानांगौ माथो ए होखानायसो होनाय जादों मिथिलाहां घोर अपमान गावलिया मानसिखाय मिन्थियानो आंहा बेखौ जानो मा थायो मा मायो हामा जायो नोंसोर हाबा जानानै मोनजाबायथ' गावलिया मानसिबाबो माबाव दादागिरि ओमफ्राय ओरैबादि समस्या आरोना बेयाबो बिफानि आखाइनियासो गोथावनो ओइ बाद दे बे जाबाय फिसालानि आखल गाबोन मा दं होनदोंमोनलाय बाबा शेरिं मिल्क अके स्कुलाव शेरिं मिल्क दङ जाहैदों ओमफ्राय बयबो बायदि लांगोन नालाय गा बिफा फैनो लागाजों ग्रोब होमबालाय बाबानि बानायनाय सही पनिर लांगोन जाबाय बे आरो माथो बिमाया दाउ बयलारजों ओंखाम एवलाबायनानै हरगौमोन आरो दा सही पनिर लांनो होनबाय नालाय आरो माथोबाव मोनायाव बानायनानै दोनखानांसिगोन फुङावथ' हास्लाबनाय नङा नालाय ओंखायनो बेखौनो रेडि खालामगासिनो दङ ओरै सामब्राम हानाय चालु गोसाना सामब्रामा आलु फैलायथारदों आंनावबो दे नोंहा जादो दे आलु फैलायदों सामब्रामा अबेखौ इलाय आं जानो नागिरदों
आलु बायथ' सामब्राम बाजिनो गोथार जानायसै मा Bapak nanya sih, sebenarnya nggak tahu. Nanya mau nak? First time. Ikut. Sonobat. Berapa berapa sih berapa jangan bu? Sonobat. Nanya mau ikut. Saya biasa kok sarang. Fokus lagi tu. Fokus lagi. Gue tamat. Berapa jangan sama bu sih? Saya pernah kira mata. Cornflakes. Kami. Ini nggak mau. Nah, mau mah? Aku juga sih. Suku nang guna suku nang go. Dia kulis sekolah. Kulis nang nama. Wah, dia mau ini pusat bina kulisku. Bila. एसेयावनो सोरबा एवलाय सोरबा मालाय ओमफ्राय आं आरो एसे ग्रेन्ड खालामनानै लानोसै नै आं सैफोरनो बिदि खरसा पातिखौ एसे बाखांबाय दे ओइ मालाय फिफाया सैफोरजों बानाय नागिरनाय फिसाजो फिसौ लानानै थांबाय दे माथो होनबावनो एसे ग्रेन्ड खालामसैलै आं जुना बानाय आंबो मोदोम सादों ख्रुब ख्रुब ख्राब ख्राब मा होनना बुंबावनो आंखौबो बुरै देहा रेडि फ्रिट ओरैहाय नै फुरा गुरा मुरा जाजोब्बाय एग्लिनोसै आरो माथो बेखिनिखौ रेडि खालामनो हाबालाय बारा सिन्था गैया एग्लिग्लानो आरो दंबावोसोना हेभि माल नुवाखै बेखौनो ओंखारो आंहा बेफोरबायदिखौनो अ बेलाय बेखौ मस्लाखौ लाबोदोंना नोङो सै पनिर मसालाखौबो बारस' बुरस' संनानै गाइखेर होखांनानै एग्लिनायावसो अन खालामबाय आं केमेराखौ ओमफ्राय फिसा फिसा पनिरखौ खद'कस खालामगासिनो दं हाबाब आखाइ बावगोन हनै नारा नाथारनो ओंखाम उखैयाखै नोंखौ फैस्लाब मोनै खामानिया बिदिसो जाबायबा नोंना माथो खालामबावनो रेस्ट लानांगौआ नों थादोंबाबा आं खालामनो हायोना ओरै जाखाबाय मोनखाबाय उफाय गैया नानि नों दा खालामसै फिसा खालामदो फिसानो लाङो नोंनो मानो नांबावगौ माबा हानायानो जाबाय नुदों आथा फिफाया एक थुख्रा जिरायनो मोनाखै बेजों आरो उन्दुगोनबो नामा बियो दानो डिउटि होबाय थागोन फिफाखौ बोख्रांगासिनो गेलेनो बाबाना खामानिया बिदिसो जाबाय फैस्लाब मानि हा बाबाया उखैनानै फैदों ओंखाम उखैनानै फैदों दै गांनानै फैदों बाबाखौ मानो ओंखाम जादो होनाखै नोङो बाबाया उखैनानै फैदों आरो नों बिदि नायलाय गावहा माबायदि जालायदों लाथा जाथारबायहाय जों फोमोननानै लागासै सुनाफोर र' बेथ' बे चालु ओमफ्राय नै दहायनि ओंख्रियानो दल दफाफा दंखायो आंना बेखौ फुदुंसैल' ओमफ्राय सबायबिमा भाजायाबो दंखायो गावनि नामैनो संखानाय आरो माथोबाव मोनथारथोंसै बियो मिलौलायनाय दुन्दिया हरनोसै ओमफ्राय लास्टावहाय है अखाजेर लास्टाव बिदि आरोना खद'कस खालामनायखौ ग्रेभि जा मोजां नुखाबाय दे मालाय ओमफ्राय 1 2 बा दे फराय बाबानो फरायनानै खिथा दे फराय दे मा दे बिमाया ओमफ्राय ओरै मस्त साखिनायसो आखायाव लादों दुन्दिया होखांनानैहाय मिलौखायोखा नो डाउट एफा देन्जार होननानै संनाय बुस्थु ओमफ्राय सुनाफोर एसे बासन बुथन दङ सुस्रांनानै ओंखाम जानोसैबो आरोना मेंनानै फैनाय मानसि जाथोंसै बारा आं केमेराखौ अन खालामबाय थाला मानसियाथ' आंनि सेराव दंमोन ना जेनेबा न'आव सफैमारबाय ओमफ्राय बेखौनो ओंखामजों फिसा सेयार खालामबाय आङो फिसा क्लिप भिडिअ बानायग्रा मानसि नालाय बेखौबो एसे सेयार खालामबाय आरोना गाज्रि मोननो नाङा सोरबा गाज्रि मोनलाङो बेखौनो देखाय नामा होननानै थ' नो टेनसन जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच